हेल' रायस नोंथांमोन नै जोंहा बैसागुनि अमा बुथारलायबाय। अमा खोमोनखौ जों दै गुदुंजोंसो फुगोन, बेनिखायनो दै गुदुं फुदुंदों। नायदो नै रायस नोंथांमोन, खोमोनखौ फुखांनानै जोङो अरजों एसे सावस्रोबाय। अरजों सावखांनानै दैजों सुगासिनो दं। जोङो उदै हाखावबाय, नै बिबु बरनसै। बिबु बरनखांनानै जोङो गोदानोसै। बेसेबां बा खय केजि जायो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। जों बे अमाखौ 9,000नि लानाय जादोंमोन साब्रैजों। मेजेम दंलै रायस नोंथांमोन, जानो बरिया जागोन। बारा मेजेमद्रायबो नङा, बारा मोदोमबो नङा, मिडियामनि। अमाया बुन्दिखाय बिबुआ बुरजाथार, भान्दाराबो एसे गिदिर जादों। रायस नोंथांमोन नायदो नै, बिराद बुरजा होबाय जोङो नै गोदानाया। रायस नोंथांमोन दानग्राया दानगासिनो दं, गोदाग्राया गोदागासिनो दं, पिस बानायग्राया पिस बानायगासिनो दं। जाय फाराफारि गोदादों नोंथांमोनहा नायदो नै। बैसागु गोखा गोखै। भिडिअ खेबग्रानो खालि मिनिनायल' रायस नोंथांमोन। नोंसिनि गेजेराव थानाय खेंगायखौनो मोदोम गिदिर नुयोनायलाय मबाइलावबो थाबथा। अमा जाग्रा बर'नि फिसा। आं नोंसोरखौ गिदिं गिदिं बिदि खेबबाय थानांगौ आरो। आदै मोनहा बेसे फैनो? माथो जारिमिन मोनहा? मेजेमल' नङा द्र' मोदोमबो दं हनै खथ्थ' मोजां ना। हा? जौआ? लटारिनिबो आरो फिसाजो पास जानायनि। डाबल दाहाय दाबिखा।